हमारे असम के कैबिनेट मंत्री यूजी ब्रह्मा जी, बोरो साहित्य सभा के प्रेसिडेंट तोरेन बर' जी, एबसु के प्रेसिडेंट दीपेन बर' जी, खुलुमबाय आरोबाव बिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन मैयानि समावहाय 16 नभेम्बर 2022 मायथाइ बर' थुनलाइ आफादनि 70थि जथुम्माया जानानै थांबाय। दिल्लीयावबो जानानै थांबाय आरो चिराङावबो जानानै थांनाय, बड'लेण्डआव जानानै थांनायखौ जोङो नुनो मोनबाय। नाथाय बै जानाय कनफारेन्सआवहाय बेयाव जानाय प्रग्रामखौहाय नुनानै माखासे इउपिपिएल नि एगेन्स्ट पार्टिफ्रा दिनैहाय मेगन सानानैहाय गोबां बाथ्रा बुंनायखौहाय जों ससियेल मिडियायावहाय नुनो मोनगासिनो दङ। थिग बे सानसावनो सान्स दिनैहाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय इउपिपिएल नि बयनिफ्रायबो बांसिन एगेन्स्ट गेरेमसा बसुमतारीनि मोनसे भाइरेल भिडिअखौहाय जों नुनो मोनदों ससियेल मिडियानि गेजेरजों। बेयावहाय सासे बड'लेण्ड निउज पर्टेलनि सासे मानसिया गेरेमसा बसुमतारीजों रायज्लायनायखौहाय जों नुनो मोनदों। बेयावहाय फोरमायनाय बायदिब्ला माखासे स्कुल बन्द होनायखौ लानानै गेरेमसा बसुमतारीजों बै निउज पर्टेलजोंहाय रायज्लायबाय थानायखौहाय जों नुनो मोनदों। बेयावहाय निउज पर्टेला जेसेबां बुंदों बेनिफ्राय बांसिन गेरेमसा बसुमतारीयासो बुंदों आरो बै निउज पर्टेलाखौहाय फोरोंनायखौहाय जों नुनो मोनदों। आं सानो निउज पर्टेल बिथाङा नैबे गेरेमसा बसुमतारीनि खोथाखौ बाराद्राय लायोब्ला हाखराव गाब्रगोन होननानै। मानो होनोब्ला गेरेमसा बसुमतारीया इउपिपिएल खौ नायनो हाया, इउपिपिएल नि मानसिखौबो सैया। बेनिखायनो नोंथाङा बे गेरेमसा बसुमतारीनि थाखायनो गाब्रनो हागौ। मानो होनोब्ला गेरेमसा बसुमतारीया सरखार नङा। इउपिपिएलखौहाय गेरेमसा बसुमतारीया सालायाखै, आसामखौहाय गेरेमसा बसुमतारीया सालायाखै। बेनिखायनो नैबे निउज पर्टेल बिथाङासो गाब्रनो हागौ होननानै आं सानदों। स' गाइस, नोंसोरो भिडिअखौ नायलांदो। भिडिअआ जोबोद गोलाव, 25 मिनिट्स 49 सेकेन्ड। नाथाय आङो बे भिडिअखौहाय 11 मिनिट होनाय जासिगोन। नोंसोरो भिडिअखौ खोनासंब्लानो जाबाय। दाखालि मोनसे आं नोंनो भिडिअ हरखादोंमोन ना? मा होनदों? आं नोंनो भिडिअखौ हरखादोंमोन ना? भिडिअ माने आंथ' गोसोआव गैलालै मा भिडिअमोन। हराखै नाथाय मेसेन्जारावहाय माने ओरैबायदि प्रब्लेम जादों। माने आङो दाखालि बे इउपिपिएलनि कनफारेन्स जादोंमोन ना, बे माबायाव क'क्राझार दावलिगुरियाव। औ औ। ओमफ्राय बेहाय ओइदिनखालि नैबे जोंनि गभमेन्ट हाइ स्कुलखौहाय साननै बन्द लाखिदों आरोखि बिसोर। इउपिपिएल नि कनफारेन्स जानायावहाय। औ। ओमफ्राय बेखौहाय आङो भिडिअ खालामनानै आपल'ड खालामदों। औ। ओमफ्राय ओइदिनखालिथ' जेबो गभमेन्ट हलिडेयानो गैखाया। औ। पार्टिनि मुङै बन्द खालामबाय। औ। डेलिगेट दोनफैनो नागिरदोंमोन आरोखि, डेलिगेट थाग्रा मानसिफोरखौहाय बेहायनो। स्कुलाव? औ। आतसा। ओमफ्राय गावसोर एसे खेल मोननानै मानसिफोरखौ दोनफैयाखिसै। आतसा। ओमफ्राय बेनि उनाव दाना मानसिफोरखौ दोनफैयाखिसै नालाय, थेवबोथ' नों क्लास जायाखिसै, बन्द जाबाय। औ। ओमफ्राय आङो बेनि स्टुडेन्टफोरखौ साथाम साब्रैसो लानानै इन्टारभिउ खालामबाय आङो। ए माने गथ'फोरनाव सोंहैदों आरो, जेन'बा मानि थाखाय नोंसिनि स्कुला बन्द जादों बेबायदि सोंहैदोंमोन आरो ना? औ औ। ओमफ्राय गथ'फ्रा मा फिननाय होखो? गथ'फ्रा होनबाय दावलिगुरियाव कनफारेन्सआव थांनांगौ, बिनि थाखायनो बन्द खालामदों, बिदि होनना बुंदों आरोखि। ओमफ्राय बे थांनाङामोन, थांनांनाया माने बाव डेलिगेटसो दोनफैगौमोन। आतसा। दा उन्दैफ्रा ओमफ्राय बुंब्रफ्लांबाय, जेनेबा थांनांगौमोन होननानै बुंब्रफ्लांबाय आरोखि। औ। थांनाङामोन, थांनाया डेलिगेटनि मानसिफोरखौ दोनफैगौमोन बेहाय। माने कलटेबोल खुफैखाबाय, ओमफ्राय फायखानाबो बानायखाबाय, ओमफ्राय खोरखि बायनायफोरखौबो ट्रिपाल दोफैजोबखाबाय। ओमफ्राय दा बे थाफैनो बाखिमोन आरोखि, ओमफ्राय एसे गावसोर खेल मोननानै थाफैयाखिसै। ओमफ्राय मा खेथ्रआवथ' जेन'बा स्कुलखौ बन्द खालामगौ, बिस्रा मा राइट्स दङ प्रमद बर'आ? बेखौनोथ' आदा, ओमफ्राय दा आं भिडिअखौ होबाय नालाय बयबो नुबाय। मास्टारनि सायावबो एसे सोंनाय फिन्नाय थाफैबायनो, गोजौनिफ्राय सोंहरदोंनो। औ। हजों गोजौनि स्कुलनि माबाया। ओमफ्राय ओरै एबसुआबो नारसिनबाय बिसोरखौहाय। सोरखौ नारसिनदों एबसुआ? बिसोर स्कुलफोरखौ जेनेबा आंनि सायाव बिदि खालामनायनि। औ। ओमफ्राय बिसोर आंनि सायाव नोजोर थासिगोन आरोखि बिसोर दा।
जेन'बा आबसुआलाय बोरोथो मा होनो गोग्गो सोलोंथाइ लानायाव जेब्लायबो जोङो खामानि मावगोन होननाया दिनैनि दिनावलाय मानोथो जेन'बा इउपिपिएलनि जि कनफारेन्स जादों बे कनफारेन्सआव जेन'बा स्कुल बन्द' खालामनाय खोथायाथ' नंखागौ दा औ औ नंखागौ एकदमबारे रियेल खाथार होमबा फेक जुदि नंखाया भिडिअ आबसुआ थिडिअ दिनै दंखाजोबो जुदि लाइमोनफोरनि सोलोंथाइनि बिथिङाव जौगानायनि बिथिङाव खामानि मावदोंब्ला खोनाबाय फंबाय औ औ दिनै समाव बर'खौलाय मानोथो जेबो बुंनो हायाखै गोग्गो सोलोंथाइनि खामानि मावगोन होननानै बुंनायालाय लाइमोनफोरनि खामानि सोलोंथाइनि बिथिङाव जेब्लायबो जोङो सांग्रां जानानै खामानि मावगोन होननानै बुंनायालाय जेन'बा मानोथो जेन'बा दिनैनि दिनावलाय नङा होमबा फंबाय औ औ नंगौ कनफारेन्सआव जेन'बा मानि थाखाय बन्द' खालामखो स्कुलखौ औ दा बुंनो थाङोब्ला राइट टु इडुकेसन एक्टआव बिस्रा डाइरेक्ट माने भायलेसनखा औ माने गथ'फोरखौ बेबायदि खालामनायनि जेबो राइटसानो गैखाया जेन'बा बे हेड मास्टारालाय माथो होनो स्कुल नालाय हेडमास्टारा माने मैया आंखौ लेंहरबाय थादोंमोननो ओमफ्राय आंथ' थाङाखै औ माने बे भिडिअ बानायग्रा मानसिखौ लाबोगोन होननानै औ माने जोंहा बिनि थाखायनो गिनांगौ रिक्स जासिगोन गोजौनिफ्राय फन खालामदों मादों बिदि होनदों ओमफ्राय बे गथ'फोरनि सिगाङाव सोंदों जाहैदों आतसा आतसा ओमफ्राय गथ'फोरखौ एक्सपेल खालामनो होनलायदोंमोन ओमफ्राय खालामाखिसै खोमा सोर ओमफ्राय गथ'फोरखौ स्कुलनिफ्राय एक्सपेल खालामनो नागिरग्रा सोर बे स्कुलनिफ्राय स्टाफनिफ्राय स्कुल स्टाफनि हेड मास्टार ना सोर बेलाय सोर बेखा बेलाय ओमफ्राय दाना बेनि उनावहाय बे गथ'फोरनि बिमा बिफाया आंनाव फट' खालामहैबाय थाबाय आरोखि सानसे फट' थानो हायाखिसै आङो बाहेरायावसो खारनानै थाहैबाय आङो आलदायाव फुटबुट खालामबाय ओमफ्राय थाबाय आबसुनि मानसिफ्रालाय माथो होनदों नोंखौलाय आबसुनि मानसियाथ' जेबो होनाखै माने आं रायलायथ'वाखै बिसोरजोंहाय औ जिखुनु बिसोर बे स्कुलनिफ्राय होनबाय आरोखि जेनेबा माने आंनि बे सिगाङाव गथ' बुंबाय स्टुडेन्टफोरखौ स्कुलनिफ्राय होखारनो होनदों आरो औ औ एक्सपेल माने आं माबा थांबा माने खोथाया ओरैबायदि जादों खोमा फंबाय बिदिब्ला माने इउपिपिएलनि मिथिङाव जेन'ब्ला गथ'फोरखौ थांनांगौ नङाबा माने इउपिपिएलनि कनफारेन्स जानायनि थाखाय स्कुलखौ बन्द' खालामदों आरो गथ'फ्रा बुंदोंना माने जोंहा सानसेयावनो सानसे जोंहा लस जायो औ बुङाखै होनबा औ औ ओमफ्राय जेन'बा बे स्कुलखौ बन्द' खालामनो हेड मास्टारा सोरनिफ्राय अर्डार मोनखो जेन'बा फंबाय बेनोथ' जादों ओमफ्राय बे जेन'बा गथ'फोरखौ स्कुलनिफ्राय जेन'बा होखारगोन मागोन होननानै बुंग्रायालाय सोरथो बे स्कुलनि स्टाफनि मानसियानो बुंदोंनो हेड मास्टारा हेड ओमफ्राय मास्टार मैया गारजेनफोरखौ लिंहरबायनो ओमफ्राय सासेखौथ' एक्सपेल खालामथारनोसै सानैखौ चान्स होगोन बिदि होननानै बुंदों आरोखि ओमफ्राय आंखौ दाना गावस्रा गिनानै आंखौ बुंफैबाय थाबाय एरखम नों खालामनायनि जेन'बा थाखायनो खोथायानो रियेल खाबा मारै एक्सपेल खालामनो हागोन बिसोर सोरनिफ्राय पारमिसन मोननानै इउपिपिएलनि मिथिं जानायाव जेन'बा बिसोर बेबायदि बन्द' खालामखो औ नंगौ ना नङा फंबाय नंगौ आदा नंगौ नों मा मोनथिदों एसे आंनो मोजां खोन्थाहरबावलाय दे बिसोर ओमफ्राय नोंखौ दम बिसोर होदों नामा हा नोंखौ दम होदों नामा आंखौथ' दम होथ'वाखै होनाया माने जेबो गिनाङा एकदमबारे जेबो खालामनाङा बिसोर बेराफ्रा बिस्रा जायनि थाखाय दिनै राइट टु इडुकेसन एक्टआव बिस्रा नांखानाय औ जायनि थाखाय स्टुडेन्टफोरखौ बिस्रा बेबायदि राइट्स गैया माने स्कुल औ बन्द' खालामनानै स्कुलाव सोरनिबा इउपिपिएलनि मिथिं जायोब्ला स्कुलखौ बन्द' खालामनानै डेलिगेट दोनफैनायनि बिस्रा जेबो राइट्सानो गैया बे औ बिफानि नामा बे स्कुला हो उम जेन'बा नोंखौ हेरेसमेन्ट खालामग्राया मेन्टेल टर्सार होग्राफ्रालाय सोरथो सोर जेन'बा नोंखौ हेरेसमेन्ट खालामदों सोर बिसोरलाय बिसोरखौ आंनि सन्देहआव आंनि दाउटआव आदा माने एबसु बेसेजों नांजाबनाय नालाय बे स्कुला औ एकदमबारे आरो जायानसिनि गथ'नि औ खोनायासै मोजां होनलाय बै एबसु फिसाव मानसिफोर थुयो आरो मास्टारफोरखौ थुना होनानै आंखौ ओरै खालामनो थिनबाय थादों सारेन्डार जानो ओमफ्राय आंखौ थाङाखै आं बिराद लिंबाय थादों आं थाङाखै नुजाहैयाखै ओमफ्राय नङामोन होननानै भिडिअ खालामफिन होननानै आंखौ बुंबाय थादों सोर बुंखो गावस्रा बिदि खोथाखौ नङा गावस्रा भिडिअ'आ नङा ओरैनो बुंफ्लांदोंसो बेबायदि होननानै माने नोंखौ आपिल खालामदों आरो भिडिअ औ बानायफिनदों आरो औ बिदि ओमफ्राय आंथ' हायाना बिदि जोंहाथ' नों बिदि हगारनांगौबा जोंनि चेनेलानो फोथाय जानाय नङा अ नों पर्टेलनि मानसिखाना फंबाय औ
औ पर्टेलनि मानसिखा नोंस्रा जेन'बा थांबाय नङा होमबा भिडिअखौ बानायबाय ओमफ्रायथ' जा खोथाखौ भिडिअखौ बानायदों बेथ' सैथोआनो थ्रुदानो ना नङा होमबा औ होमबा बोरैहाय बिदि थगायखो आबसुनि मानसिफ्रा हरो थैनानै थागोन दिनैनि दिनाव माने लाइमोनफोरनि बिथिङाव सोलोंथाइनि बिथिङाव जेब्लाबो खामानि मावगोननो जेन'बा प्रमद बर'नि सायाव जेबोथ' मानो बुंनो हायाखै बिसोर जेन'बा नंगौना नङा फंबाय नंगौ नंगौ दा माने बिदिनो थारमाने बिसिनि नारसिननाया दा ओरैबायदि माने आं पर्टेलनि मानसिबाबो आंनि सापर्टआ आलदा नालाय आं एकदम मेन रल लाथारो औ ओमफ्राय बेनि उनावनो बिसोर आंखौ बिदि सन्देह बांसिन लायो आरोखि जेबो नङा आं बे नांगौनि जेबो गैया इउपिपिएल सरखार जेबो गुन्दैनि खामानि गैया खोनाबाय फंबाय औ जायखिया गिनोबो नाङा जेबो गुन्दै गैया बिसोर बुजिबाय औ केस होनोसो हाबावो हेडमास्टारखौ डाइरेक्टनो केसाथ' गावसोर गोजौनिफ्राय जागोन खोमा लासैनो जेनेबा बै माबानि माने थाखाय केसा मायाव नांगोन बिस्रा मोनथिगौ स्कुल बन्द' खालामनानै बेबायदि गथ'फोरखौ जेन'बा गथ'फ्रा बुंनाय बायदि माने मा होनो जेनेबा भलन्टियार्स खालामनो थाखाय जोंखौ लांनो नागिरदों बा लांदों बेबायदि खोथा बुंदों नङा होमबा माने औ मिटिं जानायनि थाखाय जोंनि स्कुलखौ बन्द' खालामदों होननानै बुंदों गथ'फ्रा औ ओमफ्राय बे पारमिसनखौ सोर होखो बबेनिफ्राय मोनखो पार्टिनोथ' नों पारमिसन होनो मोना ना दा बिदि जेनेबा मिटिंनि बन्द'खौ बेखौ बुंनायखौनो फाग्ला माने इउपिपिएलनि सोरबा पलिटिक्सनि मिथिङाव स्कुला बन्द' जानांगौ बे खोथा नङाना बे आनएक्सेप्टेबोल बियो औ सोलोंथाइनि खेथ्रआव एबा गोग्गो सोलोंथाइ लानायाव आबसुआ जेब्लायबो खामानि मावगोन होननानै बुंदों नङा होमबा फंबाय औ औ दिनै जुदि गोग्गो सोलोंथाइनि बिथिङाव आबसुआ खामानि मावमारदोंब्ला दिनै प्रमद बर'आ दि बिदि कनफारेन्स खालामनानै बेबायदि गथ'फोरनि स्कुलखौ बन्द' खालामबाय नंगौना नङा फंबाय नंगौ नंगौ आदा बेखौ जेन'बा लाइमोनफोरनि सोलोंथाइनि बिथिङावहाय बेखौ गाज्रि खालामनाय जादों माने भायलेसन खालामनाय जादों आरो औ जोङो नायनो थाङोबा अभियासलि माने राइट टु इडुकेसन एक्टआव नायनो थाङोब्ला बिसोर डाइरेक्ट भायलेसन खालामदों बिस्रा पारमिसनानो गैखाया जे बिदि स्कुलखौ बिदि बन्द' खालामनानै मिटिं खालामनांगौनि माबा गैखाया खोनाबाय फंबाय औ जेबो गिनांगौ दरखार गैया खोनाबाय फंबाय औ आदा औ आरो नों हायोब्ला औ इनफरमेसनखौ कालेक्सन खालाम खोनाबाय औ औ जाखिनि गथ'फोर बुंनाय बे खोथायाथ' सैथोखा दा फंबाय सैथोखाथार औ होमबा बोरै थगायनो नागिरखो बियो बिसोरो गासिबो रायजो राजा सापर्ट दंजोबखायो स्कुल बन्द'खौहाय मिथिखागौ औ आरो सोंदो नों फंबाय जेन'बा जाय माने स्कुलनि बे स्कुल खाथिनि गामिनि मेला लेखा गोरों मेलेमजिबिफोर दंना बिसोरनाव सोंदो दिनैनि दिनाव मानो बेबायदि स्कुला बन्द' खालामदों गावबुरा सेक्रेटारि थायो गामियाव सोंदो नङा होमबा फंबाय औ मारै जादोंना जायाखै जेनेबा नोङो सरि बिनांगौब्ला नों बिदो नङा होमबा जेराव नोङो सरि बिनांगौ दरखारानो गैयाब्ला नोंहा मा दरखार दङ बिसिनि आथिं सिङाव बिसिनि आथिं बा बिसिनि खिखौ सोलानांगौ बिसिनि खिखौ सोलानांगौ दरखार गैया फंबाय औ बिसिनि खोथा बुंनाय मानायखौ जेबो गिनांगौ जेबो दरखार गैया फंबाय औ आदा स' गाइस बे भिडिअआवहाय जेसेबां फोरमायदों आरो बेनिफ्राय बांसिन गेरेमसा बसुमतारिया निउस पर्टेलखौ बुजायदोंमोन आरो फोरोंदोंमोन आं बेखौहाय नोंसोरनो हगारना होजोबनाय जायाखै मानो होनब्ला भिडिअआ लावद्राय बेनिखायनो आं बे गुसुं भिडिअखौहाय नोंसोरनो फोरमायनानै होनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना बेसेखिनियावनो बुजिखाबाय आरो बेसेखिनियावनो बुजिखागोन होननानै बेनिखायनो आं बेसेखिनि भिडिअखौहाय हगारना होनाय जादोंमोन स' गाइस भिडिअ होनायनि थाखाय माबा गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होगोन होननानै आं सानो आरो रायजो राजा नोंथांमोनाबो गेरेमसा बसुमतारिनि बे भिडिअ होनायखौ मोजां मोनदोंना गाज्रि मोनदों कमेन्टनि गेजेरजोंहाय फोरमायहरब्लानो जाबाय गोजोन्थों रायजोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि